हेलो फ्रेंड्स नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय आसाम पुलिसनि एडमिट कार्डनि मोनसे इम्पर्टेन्ट नटिस फैदों आं बे जितु इम्पर्टेन्ट नटिस बेखौ दिन्थिना होनायनि सिगां आं नोंथांमोननो बे जोंनि स्क्रिनाव दिन्थिना होग्रोदों माने जितु इम्पर्टेन्ट नटिस बेयो कामरुप मेट्र' आरो कामरुप रुरालनि केन्डिडेटफोरनि थाखायल' दे बेखायनो आं बेखौ एसे उनाव दिन्थिना होगोन बाट बे मोनसे स्क्रिनाव दिन्थिना होनायखौ नायग्रो नोंथांमोना बेवहाय लिरदों दोज केन्डिडेट्स हु हैव एप्लाइड ट्वाइस और एप्लाइड सेपारेटली फॉर एबी एंड यूपी कांस्टेबल एंड गॉट टू एडमिट कार्ड्स मस्ट प्रोड्यूस बोर्ड एडमिट कार्ड्स ऑन द फर्स्ट डे ऑफ देयर पीएसटी बा पीईटी टेस्ट एट द सेंटर माने जायफोरा खननै एप्लाइ खालामदोंमोन माने सपोज आरोना आगोलाव खनसे एप्लाइ खालामखाबाय बिनि उनाव बेफोरबायदिनो खननै एप्लाइ जादोंमोन 2018 आव खनसे ओमफ्राय 2019 आव खनसे बेफोरबायदिनो जाबाय थादोंमोन माने जितु डेट बेखौ बारायना होदोंमोन ओमफ्राय बे डेट बारायनायाव सोरबाफोर जुदि खननै एप्लाइ खालामदोंमोनब्ला बा एबिनि थाखाय खनसे बा इउबिनि थाखाय जुदि खनसे बेबायदिनो खननै एप्लाइ खालामदोंमोनब्ला आरो बे खननै एप्लाइ खालामनायाव जुदि गांनै एडमिट कार्ड मोनदोंमोनब्ला पीएसटी बा जितु फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट बा फिजिकल एफिशिएन्सि टेस्ट बे मोननैयावबो माने जितु गांनै एडमिट कार्ड मोनदों बे गांनै एडमिट कार्डखौबो लाना थांनो नांगोन होनना बुंदों बे सेन्टाराव टेस्ट खालामनाय जितु सेन्टार बेवहाय लाना थांनो नांथारगोन जायफोरा खननै एप्लाइ खालामदों माने गांनै एडमिट कार्ड मोनदों तो बेवहाय लिरदों इफ ए कैंडिडेट अटेम्प्ट्स टू एपियर ट्वाइस विथ डिफरेंट एडमिट कार्ड्स his her candidate sir will be cancelled forthwith for both dates माने सोरबाफोर जुदि खननै माने एपियार खालामनो बा जितु मा बुङो बेखौ टेस्टखौ जुदि खननै होनो नागिरदोंब्ला बेखौ माने लोगो लोगो बिथांमोना केन्सेल खालामना होनाय जागोन होनना बुंदों स' बेखायनो सोरबाफोर जुदि खननै एप्लाइ खालामदोंब्ला नोंथांमोना डाइरेक्ट गांनैखौबो लाना थाङोब्लानो जाबाय बेवहाय डेटआ उल्थां फाल्थां जानो हागौ बाट डेटआ उल्थां फाल्थां जायोब्लाबो गांनैखौबो लाना थांनो नांथारगोन स' बेवहाय क्लियारलि लिरना होखादों स' दायो आं नोंथांमोननो जितु आसामनि माने कामरुप मेट्र'नि आरो जितु मा बुङो बेखौ कामरुप रुरालनि इम्पर्टेन्ट नटिस फैदों बेखौ नोंथांमोन दिन्थिना होनि स' बेखौ आं अलरेडि डाउनलड खालामखाबायमोन बाट डाउनलड खालामब्लाबो दिन्थिना होबावनि बेवहाय लिरदों इन भिउ अफ टटेल लकडाउन डिक्लेयार्ड अन एभरि सेटारडे एन्ड सानडे स' गासै माने दाथ' आरो जितु लकडाउन बेयो सोलिगासिनो दङ ना सप्ता उइकलि लकडाउन दायो सोलिगासिनो दङ शनिबार आरो रबिबाराव बन्द जायो स' बेनि थाखायनो कामरुप मेट्र' आरो कामरुप रुरालनि डिस्ट्रिक्टनि जितु शिडिउल खालामना होनाय 29 आगस्टआव जितु एग्जाम माने पीएसटी बा पीईटी फिजिकल एफिशिएन्सि टेस्ट बा फिजिकल स्टेन्डार्ड टेस्टखौ 29 आगस्टआव शिडिउल खालामनायखौ बेखौ रिशिडिउल खालामफिनबाय होनना बुंदों कामरुप मेट्र'नि 29 आगस्टआव जानो गोनांखौ 3 सेप्टेम्बर 2020 आव बानायनाय जाबाय 3 सेप्टेम्बर 2020 आव आरो कामरुप रुरालनिखौ 29 जितु आगस्टआव जानो गोनांखौ 12 सेप्टेम्बर 2020 आव माने रिशिडिउल खालामना होनाय जाबाय स' बेखायनो जायफोरा माने एडमिट कार्डखौ अलरेडि डाउनलड खालामखाबायमोन नोंथांमोना खनसे डाउनलड खालामफिनना लायोब्लानो जाबाय जायफोरा कामरुप मेट्र' आरो कामरुप रुरालाव माने गोलैयो आरोना बिथांमोना स' नोंथांमोना खनसे डाउनलड खालामफिनना लायोब्लानो जाबाय आरो सोरबाफोर जुदि गुबुन जितु डिस्ट्रिक्टनियाबो जुदि गोसोब्ला खनसे डाउनलड खालामना नायोब्लानो जाबाय डेटफोरा माब्लाबा सोलायनोबो हागौ नालाय बेखायनो नोंथांमोना खनसे नायना लाथारदे गासैबो स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं